जों सिनि महाराज बीर विक्रम मानिक्या किशोर देवरमानी बार्डेनि उपलक्षे जों किनिरो CIC हॉस्पिटल कुमार बिल अबनी जे बाउंडारी न जों जत्त क्लिन खालायख्या सिनि एमप्लॉय दङ सिनि कर्मचारी रक सिनि YTF सिनि ताई कुमार बिलनि ताई एलकानि बरबो जों लगिरि फाक्या जे साफाकिनि जों अमो हायके न जया करे जों अमो पाइन करे जों के कायसा यां सिनि कम्युनिटी हलबो जों आप्लिकेन जया करे सामु कामखाय क्लिन खालायनाय ताई जों जे जुग्या बा हॉस्पिटल जे एडमिट खाजाक बरक तंनाय रकमखौ परमोशन किसी सामु बा बरक नाय आमति रकमनि जों वान सला जातिनि महाराज बादि माने बेलाय बेलाय हामबाय जतन जेनि अर प्राइम माननाय दङ तिनि सिनि महाराजा किशोर मानिकनि आसाम माने 114 तमतयै जों बिनि अर जागानि TF TYF प्लस TWF जत मिलुय जों अर तिनि सबाय अडिसन खायजाबो सिनि बिद्या देबरमा मेमोरियल प्रथम स्वास्थ्य केन्द्र जों तिनि अरबो उको खायका तामने साफाय फरसे खायका फाइनाय बोसोरावबो जों अमतै बिनि पालाय बिनि जन्मदिनखौ जों थिब काहांखाय पालायनो बागै जों जातकनाय जों सासे लेकिन अब जों खायसा टारगेट ना जा बोलते जों आरो जारा रुजि तमायना जों किसु फल वितरण खायनाय खाबु अ पाके साफाय फेबेप्रे जों फल वितरण खायनाय बरनो आरो जे हॉस्पिटल तमायना जों मिस्टि बा थालिर बा आपेल आबाद जों वितरण खायजोबनाय